दावखानजं नों बालाबारिनि आंखौ नोङो होमारबाय मैदेर मुहिनि बर' मेथाइ एलबाम सावथुन नायनो मोजां मोनग्रा बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मेहेरगोनां फिल्म्स प्रडाक्शन हाउसनि बिगोमा रोनसार मुसाहारिनि गोख्रों नाजानायाव मेहेरगोनां फिल्म्स प्रडाक्शन हाउसआ क'क्राझारनि गोजोनपुरियाव 22 नभेम्बर खालि बेखेवजागोन। बे बेखेवनाय हाबाफारिखौनो लोब्बा लाखिनानै गिबि खेबै दोंसे पेरासिटामल मुंनि बर' एलबाम भिडिअ'खौ बेखेवगोन। बे पेरासिटामल मुंनि बर' एलबाम भिडिअ'आव गाहायै फाव खालामदों फावखुंगुर प्रेमजित नार्जारी, फावखुंग्रि नबनिता बसुमतारी मोनहा। मेथाइखौ रोजाबदों जानिन्द्रा बसुमतारीया। बे भिडिअ'खौ बिथोन होदों आरो सेबखांदों माइकेल मुसाहारिया। लोगोसे आरोबाव दोंसे सना लै सना मुंनि एलबाम भिडिअ'आ फैगासिनो दं। बे भिडिअ'आव गाहायै फाव खालामदों सोरां नार्जारी आरो जेनिफार दैमारी मोनहा। मेथाइखौ रोजाबदों माइकेल मुसाहारि आरो सानिया ब्रह्म मोनहा। मेहेरगोनां फिल्म्स प्रडाक्शन हाउसजों दिहुनजानाय भिडिअ' एलबामफोरखौ अनसायनो आरो मदद होनो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों। इयुनाव आरोबाव गोबां रोखोमनि बर' मेथाइ एलबाम, सुंद' सावथुन, आबुं सावथुनफोरबो दिहुनगोन होननानै बिथाङा मिथिहोदों। दावखानजं नों बालाबारिनि आंखौ नोङो होमारबाय मैदेर मुहिनि हाब्रां गोरान आं दैमा गाथोननि थरसे अन्थाइ आं हाजो गुदिनि पेरासिटामल नों सना गोसो बेमारनि हैना मुलि नों आंनि थांखु थेमानि बजबना लानोसो गोसो जाबाय आं नोंखौ आंनि गोरबो बिखायाव। दावखानजं नों बालाबारिनि आंखौ नोङो होमारबाय मैदेर मुहिनि हाब्रां गोरान आं दैमा गाथोननि थरसे अन्थाइ आं हाजो गुदिनि पेरासिटामल नों सना गोसो बेमारनि हैना मुलि नों आंनि थांखु थेमानि